खोमसि खोमलाव दं आरोना खुसेंग्रा थुखैलाबायनो नागिरदों जों खुसेंग्रा थुखैग्रा नायदो थ' थुखैनोसै जा मोनो बाथोन जानो दे खदाल लायदो मासे गाबगासिनो गगाबदों मासे मोनजेनबाय गाइसमोन नै मासे मोनजेनबाय ओइ आबौ मासे मोनजेनबाय नै बुकुनिजोन अबाव लायो दैयाव मासे मोनजेनबाय आथिं गाराखै आं ओइ साला बेयावनो दङ बेखौ नुवा माथो लावबाय केमेरामेन सासे थानांगौमोनलै नुवानोलै माथो मानै जाजेनबाय मानै जाबाय आरोना नै गाइसमोन नै आहा गोथाव बिदिया नै नै आबौ अबाव दोनदों मानै जाजेनबाय आफा इसोरा मासेखौनो मानै एरहोथों मानै मोनजेनबाय अखाया माथो हाबायलै आबौ बारासिन सासिनो नामा मा अबहाय आबौआ लुगासिनो आरोना नै जोंना मासे नुबावबाय नै लोगोफोर आबौ बे जोंनि आबौ आइदै आइदै खेबना हरनो दोलालायबाय हनै गाइस अखाया हाब अबे जिल्लायाव गाबदोंरा बेलाय फाला नुखायाव गाबो थांगौ र' मासे मोनबावबाय आरोना नै ओइ होलांबाय फाग्लाया होदों बेनो खारनाय बारनाया माब्रै जाबाय नै दासो मासे मोनबावबाय आरोना नै आबौआ हाला अरफ्रांखादों आंनिखौ आखाइखौनो थाम्फैया
हौरी गाबदोंलै र' हौरी लागायलायनो अबाव गाब्राय गुदुंखौ नुवा फालसो देन्जारसोखा लोगोफोरा नांसिजोबखायो ले मोनबाय गाइसमोन नै खुनुरुखुम गुदुंखौ नुवाखैमोन आं मासिम नुलायबाय नै आबौआ नोंनाव फैबाय हो नों हागोन हागोन होनायासलाय मुदो न'आवनो हिजिरानि आखाय मासिम बावबाय नै लोगोफोर ओरै मासे गाबदोंलै हाबलांफिनना लुबानो फैखायो दा बै गुदुंखौ नुवा हाबलांबाय फाग्लाया हाय साला बेयावनो दंमोन गुदुं बे आयौ जा अखाया लागायबाय नै फाग्लाखौ लुना होबावबाय खारलाङाबा नै दंमोन ओइ खारदो जालालै फाग्ला गोदान दा ओंखारबोनाय दा ओंखारनाय मोनदों मगा बेसे लुनांगौ मा फैयो आबौआ गेला फैबाय आंखौ दा फुथारदे लायदों नोंखौ जाहैसिगोनसो बुंलाय गारलाय आंना गारथावजायालै नो हाबदोंलै खेबोलायनो अरो लादो साला बैथालाया जा गोरा गोरा अरो गाबहोलायखायो अखायाबो सुनिग्रह नांनायसो नामाब्रा एसे बुरजा जाहांबाय नै गाइसमोन अबाव थिखाङो दै गैला आरोना नै फख्रियाव हायखांबाय जोंनिखौ ओइ फाग्ला बांद्राय लुना फख्रिनिखौ हानबाय आरोना दै खावहैनो बायो दैफोराव हाब जा गिदिर माथो फख्रियानो बेसो फाग्ला गोथाव मोदोमफैबायलै सोरनिबा ओंख्रिया बेसे गोथाव मोदोमदों खिग्रमासो ओंखारबोगोनलै बेनिफ्राय आरो खुसिंग्रा ओंखारबोगोनलाय राबनथारलै बेना दैखौ थाब लोंथारोनो खुसिंग्राया एथ' फिसायानो मुगासेखौ लोंजोबनो हायो गिदिरा एम्फौ मगाथामनि बारा लोंबाथाय थुथेना लुना होद नोगोद बुरजा दै लोंबायलै बे
जा गुरब्ला नुजादों मेरला गमा नायबावदोंमोन आं सिफायहर दे सिफायहरदोल' मोननै दं गला जोब्राबनायाबो नोगोर सायानोलाय जुना बिस गोनांथार सु गोजा आथिङानो मालिनो जानोबो गोथाव हमनोबो खस्थ'थार मासे बरनसैलायलां लोगोफोर बुरजा गिदिरखा मोनलायबाय नै आखाइफ्राथ' देन्जार गोथोंखा आयदाय बिगुरा जोब्रानो मेगनाव हाबफैलायबाय नै हाय खिथु खर'आनो जबाय गैला र' दा मोनगोन बेफोरो होस मानै जाबायलै खर'आनो जनाया बिक्रम खर'आनो जजोब्बाय नै मानैबो गैला खर' जनानै थोआलाय माथो जासिगोन दा ने खर' जनानै थोआलाय माथो जासिगोनलै नै अनाखाना खर'आसो जजोब्बाय आखाइफ्राबो देन्जार गोथों जाहैबाय दा माबेसे मोनखो हाग्राफ्रावसो गाबो नायदो होस अरनोल' जाखायो हाथाया जाबा हांखा हाथायानो फाला खिग्रुमासो ओंखारगोन बेफोर मासे मोनलायबाय नै दा हद बेलाय अबाव खारनो हानोब्रा ने बैयाव मासे दंमोनलै फैलाय जों गोनाव खारनाया न' सिङावनो लुबायनाय फाग्लाया आयौ हिजिरा खालाय मानसिया एसे गारहरफिनलै फाग्लाया न' सिङावनो खुफैदों आरो नैबेबो मासे न' सिङावनो बोखारनांलालै दे बार'खागोन बे थंब्लेदनो फाग्ला न' सिङावनो दैखौ लायग्रा जादो मिथिबाय न' सिङावनो बुजोबसै दे हनै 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 खंब्लेद फैयो फाग्लाया हमबाय आबौआ गोरोंथार न' सिङाव मोनो खुसिंग्राखौ फाग्लासो जोंना बे नङाना आरो बेबो दंसै नै फाग्ला न' सिङावनो मोनबाय नै फैगौ दैलायलै बाल्थिं ना बाल्थिं नैबे फैगौ नै हगारलाय नोंबो दागा हनै जाबाय नै थांदो जादो नैबेखौ न' सिङावनो होगासिनो फैबायमोन आरो हनै हनै हगारदो होबाय नै फाग्लाया हगारदो जाबाय फाग्ला न' सिङावनो माथाम मोनबाय ने माब्रै हंनै आरो नैबेयावसो नै फुथिलायबाय बिहाथ' फाग्लाया गिनानै
Iya sih ada ini. नै आरो नै दुइस'आव नै फाग्लाया Kira gua lewat nih. Langsung pulang mana? माथो खम नुथारबाय Langsung pulang mana? Anu dulu. 20था जाबाय नै लोगोफोर होबाय लुस्लायगासिनो न' सिङावनो आबौआ उनाव खारबाय Mudah. बिबा गारि सिङाव साबाय अबाय थांखो बिबा Oh iya. अहा Oंखाराबो बारा. Rono berat titik file masih. जौहोबाय हा ए न'आ माबा जायो बारन होथारलाय Sudah sih. Sudah. Oंखार lagi. Sudah. Bayarnya apa? Mati. Coba. दासो बिनो मोजां गुरलाबनो ओइ लासै बख' लासै बुखादोंमोन आं न'खौसो गाराय खालामजोब्बाय आरो नैबाव मोनसे दंबावो मासे मोनलायबाय नै मासे मोनबाय नै लोगोफोर रोगाबदोंमोनलै अबा सोर बारलांसै लुख'लायबाय नै मासे आयौ उल्था गिदिंनासो फैखायो नै सिथोबा फैलांबाय आयदाय अरदों गार आला अरदों गोसा Aisyah sabda नाव सुवा माबाथारना औ नै बैयाव मासे दङ नै बाला गिदिर जागौमोन बे बै होबाय आसोला खाथियावनो आं होहैनो दे बेखौ र' थारा बेयावसो सुफोरा Masih kuya lah. बेयाव बेखौ लुजानाय नङालै बानलु बिफांखौ ने बै लुजायो नै फै बानलु बिफां बारावसो गाबखादों नै बेयावसो साला मोनाखै बारिया नै जोंना गायसमोन बानलु बिफाङा नै ग्रोम ग्रोम नालेंखर बिफां देरहांदों दासो थालबाबो बेयावनो मेला दुंब्रि दुंबा दं नायल' बोरै गाबगासिनो साला हा नुबाय मेरला दंलै र' मासे ओंखारबाय नो खालामफिनबाय मानो हमलाबाय नोङो Isi ngapa udah जाबाय udah ओइ हमद' हालालै जों जानायाव ने Ujung apa kalau anu dengan जख'बावदों मोनखो begini ngelatih. औ बे सिङाव दं औ नै बै सिङावसो मासेया
अरजालिनि होइसो मोनलायबाय नै मासे होद दानजायो नामा दाबो गैया नै लेंहरबाय थायो बिमाया दिसथाबनो ओरैजा लुनायाव बेस्थ'थार ने जाथारनांगौ आबौ दाना फैबायमोन नैबेसो गाबदों बे लेवरा लुगैरा नायदो बैसो गाबदोंमोनलै नुहुरखादोंमोन आं बेखौ फुथिस्लाब मोनाखै खारलांहोदों बानलु आरो थख्रबनायसो आंसो बोस्रांजोबदों फैबाय र' हाबफिनबाय नांबाय दा फैलायबाय नै मासे र' जाग्राफ्रा रायखस बारा बानलु सिङाव सोलायना होदों नैखौ लुबायमोन नामा नै होदों र' अबा सिल सिल दंमोनलाय बे खाथियावनो र' आं बेखौ हैगोन र' सिङाव दंलै दा सैथाथारलै बाल गुरुंखौ नुवा गुरुंआव अबाव दं बे हा खुरथिबाय अबेबा दहायनो थाब माबानांगौमोन सान हाबाङावनो थुसिनांगौमोन जोंने अबाव गाबदों बे ए साला सैमानि फिसाबावसोमोन हाग्रा गालदेब गुलदेब जेबो सिनाया नै ओरैफ्राय लु मासे मोनलायबाय ना गाबोन जानो दोनसै दिनै एसे बुरजा लुबावनानै गाबोनबो थैजोबगोन ना हा थैजोबगोन ना दिनै एवखानांगोन ना थुदोलाय बबेयाव थांखो नुहुरलानोबा फैखानानैसो लागायनो हरब्रबलाबायनानै जाया एसे खमायना हराबा अन्थाइ माबा बालानाबो